खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। दिनै 2 मे नोंथांमोननिसिम मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामो, मानोना आं जेब्ला गोदान भिडिअ होयो अब्ला नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। अब्ला फै खौरांखौ खोनासंलांनो। आसामनि गोबां दाब जायगायावनो दासान्दि गोबां अखा हादों आरो बारबो बारदों आरो गोबां सुबुंनि जिउआबो खहा जादों आरो न' बांफ्राबो बुखारजादों, आलाय सिलाय जानांदों। बेबायदिनो इन्डियान मेट्र'लजिनि बायदियै 1 मेनिफ्राय 5 मेसिम बेनि गेजेराव गोबां अखा हागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गोबां दाब जायगायावनो। जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव बर' सेंग्रा। बिथाङा जोबोद आखा-फाखा पार्कार सोलोंनायाव आखा-फाखा जानो हादों, मानोना बिथाङा माखासे इउटुबाव नायनानैनो गोबां सोलोंनानै लानो हादों, गावनि रोंगौथिखौबो रोंदोंबो आरो बिथाङानो जादों पदम नार्जारि। बिथाङा चिरां जिल्लानि हाथिखुटा गामिनि सासे सेंग्रा। बिथाङानो जाबाय दानि ससियेल मिडियायाव जों गोबां गोसारनायखौ नुनो मोनदों। सैमा अरजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। सासे पस्टमेनआ मासे सैमा फिसाजों अरजानानै जिउ खहा जादों। बिथांखौनो जोङो बाक्सा जिल्लानि मैनामाथा होननाय गामिनि मिथिनो मोननाय जादों। बिथांनि मुङा जादों रबिराम रामसियारि। बिथांखौ जोङो देहा फाहामसालियाव लांदोंब्लाबो जिउ गोमाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों खौरांनि गेजेरजों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।